नोंसोरो मा खालामबाय थायो थों था जाबाय दङ ओंखायनो दा नोंसोर आखाइखौ थोंआव लानानैनो बागुरुम्बा मोसानो सोलोंनांगोन मिथिबाय सिगांनि थाखौ लानांला सिगांनाथ' थों इ टि महर ओरैनो एबा टि नंगौना नङा इयो इ उल्टा इ खर'जों इया इ जायो इ दे रेडि थों मोखां आखाया नानि उनथिं गोजौ जा आखाया गोजौ आथिङा जायाखैथ' थों मोखां इदि हर ओरै सिदा थानाङा नोंनाव जायाखै आथिङा थाजोब आखाइखौ नाय माया उनथिं आखाइ साबाबो गवाथ' होमबासो हागोन ना था केस जादों नोंना बिदिनो थि जाबाय दं गोजौ जा नोंना गोजौ जाबाव नोंना एसे गोजौ खालामबाव थोंग्लां ओइ नै ग्लाङा आयौ बिसाजना दं होनबा ओरै जजोबखायो बिदि नङाना थों मोखां आरो दे थोंग्लां बिदिल' नोंसोर डाइरेक्ट ओरै हरना